बेबायदिनो मोनायाव हराव बियार लोंनानै बिदिनो गरमा गरमि जाफ्लांबाय आरो मोनसे गाज्रि खामानि दाय मावफ्लांबाय। बे खलथायानो गाज्रि जाबाय, आंनि दिमाग गाज्रि। आं दंफां सिखावसोमोन सार, बिसोरखौ गुलिया गुलि खालामदों होननानै फासायनो नागिरदों नालाय, बे खारनाव माने मोजां भिडिअ खालामनाय जादों। बे हाग्रायाव टहलटारिफोरजों जादों, सोरखौबा खालामनो सोरखौबा माबा मोनसे खालामनो जेन'बा गावग्रोदों होननाय खोनादों। दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो, बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टनि। फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। स' रायजोफोर, आं दिनैहाय नोंसोरजोंहाय बाथ्रा सावरायलायनो थाखाय गिबिसिनथारावहाय आङो भाइरेल भिडिअनि सायाव नैबे जाय मुलि फानग्रा बिसोरनि सायावहाय आङो एसे भिडिअ बानायनो सानदों। रायजोफोर, नोंथांमोना गाज्रि दामोन, आं बिथांमोननि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नैथियावहाय आङो इउपिपिएल पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि सारा नैबे जाथाय जानाय यानिकि बेबायदि अबस्था, दिनै आसामनि शिबसागरावहाय गोबां दैबाना लोमबाय, गोबां सुबुंनि जिउआबो खहा जाबाय, लोगोसे न' बां गासैबो थेर बेथेर जाजोब्बाय। बिनि सायावहाय राजु कुमार नार्जारि सारा मा बुंदों, बिथांनि बुंनायखौहाय नोंथांमोना ससे खोनासंनो हागोन। जोबनायाव जों सावरायगोन हाग्रा बिफाननि आथिखालनि एएम जेम्स बसुमतारी आदैया मा बुंदों, नोंथांमोना बेखौबो खोनासंब्लानो जाबाय नैबे सावगारिनि सायावहाय। दानिया खोनासंग्रोनोसै रायजोफोर जोङो। गिबिसिनथारावहाय रिन्जय बर' मुलि बेफारि, बिथांनि बुंनायखौ एसे खोनासंग्रोदो, ओमफ्राय लोगोसे खुद्रि सारनाय आरो सहायनो हायै दुखु जानाय सानि खेमफ्राय, बिनिखौबो नोंथांमोना भिडिअखौ ससे खोनासं। बेबायदिनो मोनायाव हराव बियार लोंनानै बिदिनो गरमा गरमि जाफ्लांबाय आरो मोनसे गाज्रि खामानि दाय मावफ्लांबाय। बे खलथायानो गाज्रि जाबाय, आंनि दिमाग गाज्रि, आंनि ब्रेन गैया, आंनानो एकदम दिमाग गैयि मानसि आं मा सिखोमोननि लाफानांगौ बे भिडिअखौ आंनोखौथ' आङो एथ' दुखु मोननानै थाबाय आरोना। अननानै नोंसोरो आंखौ मोजां मोनोबा निमाहा होदो, नङाबा आं मा जालांगोन नोंसोर बुंनो हाला। गारिखौ लानानै अबा हाखराव थैना थाहैसिगोन आङो। नायल' नोंसोर अननानै निमाहा होआबा बे खनसेखौ निमाहा होदो। रिन्जय बर' बिथाङा सानि खेमफ्रायखौहाय हेफाजाब होयै होयै गोबां गोरोन्थि लामाजों लांबाय। बे समावहाय सानि खेमफ्रायखौहाय सहाय खालामनो आरो हेफाजाब खालामनो थाखाय रावबो गैया जाबाय। भाइरेल खालामनानै होजाखांनायनि उनावहाय सानि खेमफ्रायाबो गावखौनो जोबोद दुग्गि दिन्थिनाय जोङो नुबाय। मालायनि प्राइभेट पार्टखौहाय श' खालामनानै होयोब्ला अफार होलायनायनि जोङो खोनाबाय। दा बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंनायनि सिगां गावसोरनो सानग्रोमोन जे जोंनि बे भिडिअ भाइरेला माबायदि जागोन, समाजनि गेजेरावहाय पाब्लिसिटि जायोब्ला बे माबायदि अबस्था जागोन, बेखौ सानि खेमफ्रायाबो एसे साननो गोनांमोन। आरो लोगोसे आं बेखौबो बुंखादोंमोन जे जाय मानसिया भाइरेल हगारनानै होबाय बेखौहाय जेसेबां हायो एसेबां गोख्रैनो हमनायनि राहा खालाम। जुदि नोंसोरनाव फैसा बिदोंब्ला बेबो आयेन बेरेखा, आरो नोंसोरो जुदि सिगांनिफ्रायनो बे भिडिअखौहाय गामिनि रायजो राजाफोरजों गोरोबज्लायनानैहाय नोंथांमोना गोरोबज्लायखाबायमोनब्ला अब्ला बेखौहाय पुलिसाबो आयेनखौहाय हयथ' बेखौहाय गनायनाय नङामोन। नाथाय जायहा दानि नैबे प्रेजेन्टआवहाय जायहा भाइरेल हगारनानै होबाय बेखौहाय हमनायनि राहाखौ नोंसोरो लाथारनांगौमोन होननानै आङो सानदोंमोन रायजोफोर। दा गावनो दिनैनि समावहाय गाबै गाबै गावखौनो कन्ट्रल खालामनो हायै बायदि जोङो नुबाय सानैखौबो। दा बिनि गेजेरावहाय जुदि माबाफोर मोनसे घटना जानानै थाङोब्ला अब्ला दायनिगिरिया सोर जागोन? रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो मोनदों होननानै थाखा फैसाखौहाय बाराद्राय इउसलेस खालामनो नाङा, मिथिबायना? ससियेल मिडियायावबो बांद्राय श' खालामनो नाङा, सोलोंनानै लाखा रायजो राजा नोंथांमोन। फैसायानो मान सन्मानबो लाबोयो, मान सन्मानबो फोजोबो। फैसायानो फोथाङोबो फोथैयोबो। फैसायानो धोनिबो खालामो आरो गोरिबबो खालामो। बेखौहाय साननाया मोजां। उन सिगां साननानै जुदि खामानि मावोब्ला बेफोरबायदि जेंनाया जायो, मिथिबाय दा? दानिया बे समाव जों खोनासंनोसै रायजोफोर। नैबे दैबाना लोमनाय, बे दैबानाया जाहैबाय शिबसागरावहाय गोबांथार जिब जुनारजों लोगोसे
न' बां गारि मटर मानसि गासैबो थेर बेथेर जाजोब्बाय बबेनिफ्राय दैबाना फैखो रावबो आन्दाजखौनो मोनाखिसै ना दा बिनि बेलायावहाय जोंनि बर' हारिनिफ्राय गोदोनिफ्रायनो मदद होबोग्रा पार्टी UPPL पार्टी यानी कि आबसुनिफ्राय जाबोनाय पार्टी जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सारा मा बुंदों ससे खोनासंदो মিডিয়া বা সোশ্যাল মিডিয়াত দেখিছিলোঁ আহি পেলাই ইয়াতে কিমান প্ৰলয়ংকাৰী এটা বান হৈছে আমি নিজে সুচক্ষে দেখা পালোঁ গতিকে আমাৰ সমবেদনা বান পীড়িত যিখিনি জনতা আছে তেখেতসকলৰ লগত থাকে আমি ইউনাইটেড পিপলছ পাৰ্টি লিবাৰেল কোকৰাঝাৰত হেডকোৱাৰ্টাৰ যে আমাৰ পাৰ্টিত আমি ইয়াতে আহিছোঁ আমাৰ দলৰ নেতা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া ইয়াতে আমাক পঠাইছে গতিকে আমি এতিয়া ফ্লাড এছেছমেণ্ট কৰি আমি যাম আমি অলপখিনি ইয়াতে ৰিলিফ যিখিনি ইমিডিয়েট ৰিলিফ দিব পাৰোঁ সেইখিনি দিছোঁ তাৰ উপৰঞ্চি আমি কি কৰিব পৰা যায় পিছত এইটো বানৰ যি ৰিকভাৰী বা ৰিহাবিলিটেশ্যনৰ কাৰণে কি কৰিব পৰা যায় আমাৰ দলৰ পৰা আমি কৰিম আমাৰ দলৰ 3জন MP আছে MPৰ যিখিনি আমাৰ কিবা আছে ফাণ্ড আছে সেইটোৰ পৰাও আমি কেনেকৈ পাব্লিকক সহায় কৰিব পাৰোঁ এইটো চাম আমাৰ পাৰ্টি তৰফৰ পৰাও যিখিনি আমি কৰিব পাৰোঁ এইটো আমি কৰিম গতিকে এইটো ফাৰ্ষ্ট ৰাউণ্ডৰ এছেছমেণ্ট আমি কৰিছোঁ আৰু ইয়াৰ পিছত আমি শিৱসাগৰত যাম শিৱসাগৰত যায়ো তাতে এছেছমেণ্ট কৰিম অলপ ৰিলিফো দিম আমি ইয়াৰ পিছত অহাকালি বা পৰহিৰ পৰা আমি ৰিয়েল যিখিনি আমাৰ ফ্লাড ৰেছপন্স আৰু ৰিকভাৰীৰ কাৰণে কাম কৰিব লাগে সেইটো আমি কৰিম अनसुंथाइखौ बर'निफ्राय UPPL हैयाखै आं बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंखायो बेवहाय बनसुआबो कालेक्शन खालामनानै हैदों आरो BPFनि CM आबो दैबाना लोमजानायफोरनि थाखाय 50 लाखनि माखासे फान्ड बानायनानै होनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर बिनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर थाबाय जायफ्रा बेबायदि जाय पार्टिया बेबायदि माने मदद हैबाय बिथांमोननिसिम आंनि तिथांखि ब्लग YouTube चेनेलनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय जोबनायाव जोङो ओरैबायदि दुखुनांथाव बर'फोरनि थाखाय आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकार बर' हारिनि थाखाय दैदेनगिरि गिदिर गिदिर लिडार थासेयावबो नैबे जाथाया मानो जानो मोनखो हा रायजोफोर मानो जानो मोनखो शान्ति सुक्ति खालामखांनायनि उनावहाय गोदान सरकार सोलायनाय लोगो लोगो बेफोरबायदि जोंनि बर'नि गेजेराव मानो गले गले जाथाया सोमजिखो जोङो थांनाय 17 बोसोरनि गेजेराव आरो बिनि सिगां पुलिसफोरनि शिकार जानांबाय आरो दिनैसिमबो जोङो पुलिस मिलिटारिनि शिकार जानांबावगौ नामा हा रायजोफोर बिनि फिसा फिसौ बिनि न'खरखौ सोर नायगोन बे समावहाय हा जेम्स आदैया मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासं बिनि उनावहाय बे गावथारजानायनि न'खरा मा बुंदों बिनि नोंथांमोना खोनासं बिनि उनावसो आं बुंगोन दा आंनि इनफरमेशना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों दंफां दानहैदों गावलायलायनाय जादों बे गावलायलायनायाव थैबाय सासे मानसि थैबाय फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों मथा मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना हेल्प खालामो बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो दा माला जाया बे मैया 28 थारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो नोंथांमोना मोननै भिडिअ खोनाबाय EM जेम्स आदैनि भिडिअ आरो गावथारजानायनि बिफानि भिडिअ अब्ला नोंथांमोना बबेखौहाय नंगौ होननानै सानखो थारैनो जोंनि बर'नि गेजेरावहाय आखायाव अस्त्र लाग्रा पार्टी दङना हा रायजोफोर माब्रै गावलायनो हाखो मा प्रुफ दं गावलायनायनि प्रुफखौ नागिर बि जानला मोनला सा साज्रांज्रां जेम्स आदै EM जानायनि उनावहाय बेफोरबायदि घटना घटिनायाथ' बेथ' मोजां जायाखै बेफोरथ' गासैबो नोंसोरनि सायावनो दायथ' थायो जों बै गावग्राखौहाय जोङो मा होनो दुसि होननानै साना जायफ्रा लिडार्सफोर
बे लिडार्सफ्रासो बेबायदि बिथोन होयोब्लासो बैसोरो गावगोन। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन, गासैबो दायथ'आ लिडारनि आखायाव। दिनै गोदान EM फैनाय लोगो लोगो जोङो नुनो मोनजेनबायानो सासे बर' लाइमोननि जिउ खहा। अब्ला नाय, थारैनो BPFआ बेखौनो नागिरदों नामा? सोरबा अहंखार जुदि मानिथाराब्ला बेखौहाय गुलिनि साजा होनो? हा रायजोफोर, दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा बुंनो सानो? आं सिदा बुङो, ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मिस्टार मेम'रेन्डाम आयंनि बैसोगोरा बोराइसा नोंथांमोना बे समावहाय बे गावथारजानायनि सायावहाय मा बाथ्रा बुंनो सानो? सिदा आं बुङो, बे गावथारजानाया माबोरै गावथार जाखो बिनि इनभेस्टिगेशन जानांगौ आरो सरकारा हाजासे मदद खालामनांगौ होननानै आं सानो। मानो गावथार जाबावखो? एसेबां मोजां जुदि सरकार थाखादोंब्ला, पावारफुल सरकार थाखादोंब्ला, माने 16टा डिपार्टमेन्टखौ लाबोफिननानै सालायलायनाय सरकार दङब्ला, गासैबो खामानिखौनो गासैबो आयेनखौनो BPF सरकारानो जुदि बानायनानैहाय होनो हाखायोब्ला, अब्ला दिनैनि समाव गुबुननि आखायाव मानो बर' हारिया दिनै जिउ बावनो गोनां जाबावखो? हा रायजोफोर, दा रायजो राजाफ्रालाय माथो कमेन्ट होनो सानो? बेखौनो बुंगोन नोंथांमोना, नोङो BPF पार्टिखौल' रायो होननानैहाय। जाथायखौ जों मोनसेनि उनाव मोनसे नुबोगासिनो दङ आरो जागासिनोबो दङ, जानोबो थांगासिनो दङ। बेखौसो जोङो नायो। मिथिबायना? दिनै सासे गावथारजेनखाबाय, गाबोन समफोरबा मा जाबावगोन? बे गावथारनायनि जायगायाव गुबुन हारिया जामोनसाय? बबेबा पुलिस केम्पआबो जोंब्लावामोन नामा? बबेबा फरेस्ट केम्पआबो जोंब्लावामोन नामा? हागोन बे समावहाय बेबायदि खालामनो? हा? बर'फ्रा हागोन? आं साननो हाया। बेनिखायनो रायजोफोर, रायजो राजायाबो एसे सिन्था खालामनांगौ, माबायदि सरकारखौ सापर्ट खालामोब्ला जोङो मोजां जागोन। दा नुबाय दा बेसेबां असान्ति। अब्ला रायजोफोर, जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय आरो गोरोन्थि जुदि बुजिबायब्ला आंखौहाय निमाहा होब्लानो जाबाय, आरो जुदि मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय, जेन' आङो साबसिन भिडिअ लानानै फैनो हानाय बायदि। गोजोन्थों, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।